सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 2 अक्ट'बरनि बिसानाव फारियै खामार दैसा गोजौ फरायसालि बाक्सानि दैथुन बसुमतारीनि नोंनि बुंनाय बाथ्राया, गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि हिन्जाव गोदान, गुवाहाटीनि पबित्र ब्रह्मनि मोनसे जिउ, बर' बाजार सोलोंसालिमा चिरांनि रकि नार्जारिनि लोरबां सोलेर, बाक्सानि राजिब दैमारिनि सम आरो सनितपुरनि प्रदीप रामसियारिनि जिउ नों आंनि गोरबो मिजिंनि आलासि खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथिबादि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।